Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बारायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाफैलायबाय नोंथांना भिडिअखौ मोनथिखाबाय खालामनाय बा टाइटलाव नायनानै भिडिअ नोंथांना भिडिअखौ उइदाव स्किप खालामा जासे जोबजासिम नायलांनो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों नैबे मा होनो 2026 आव नोंथांमोनजों दिनै फार्स्ट भिडिअ लाना फैदों दे लोगोफोर ओमफ्राय 2025थ' बारा मोजां थाङासै होनजायो आंनि लागा ओमफ्राय नैबे 2026 आव माबादि जायो माबादि मा होनो लाब एबा लस दं बेखौथ' बुंनो हाला खिन्थु 2026 आव माबादि थाङो आरोना जेनेबा इउटुबावनो भिडिअ बानायनाया होन जेखि खामानि मावनायानो होन जेनिखि आं सानो आरोना आं मिजिं लादों जे नैबे 2026 आवहाय आं साबसिनै नोंथांमोननि सिगाङाव मोजां भिडिअ लाबोनानै नोंथांमोननो एसे शेयार खालामहरनो हागोन होननानै आं सानो आरोना नोंथांमोना 2025 आव नोंथांमोना माबादि थांखो नोंथांमोननि मा होनो लाइफआ माबादि जाखो साननायफ्रा जाफुंदोंना जाफुंदिया नोंथांमोन कमेन्ट बक्सनि गेजेरजों मा होनो फोरमायहरबानो जाबाय आरोना 2025 आव ओमफ्राय नैबे 2026 आव माबादि थाङो बेखौ नायनोसै आरोना ओमफ्राय 2026 आव दिनै फार्स्ट भिडिअ लाबोदों आरोना बे भिडिअआनो जाबाय लोगोफोर जोंहा आबु गेम्सखौहाय एक्सिडेन्ट जादों होननानै जों भिडिअनि गेजेरजों नुनो मोनदों ओमफ्राय नोंथांमोना बांसिनानो नुखाबाय जानांगौ ओमफ्राय सोरबा सोरबा नुवाखैबो जानांगौ बेनि थाखायनो नोंथांमोनजों आं नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आबु गेम्सनि भिडिअखौ ससे होनो हागोन आरोना नोंथांमोना आबु गेम्सनि भिडिअखौ नायबानो मोनथिगोन आरोना आबु गेम्सआ अबे जायगायाव थाङामोन अफाय एक्सिडेन्ट जाया बिथाङा गावनि मिनि ब्लगनि गेजेरजों एसे फोरमायदों आरोना बै भिडिअखौ आं नोंथांमोननो होनो हागोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेनि उनाव नोंथांमोनजों लोगो गोबाङानो सोंहरगासिनो माबोरै दङ होननानै जों मोजाङैनो दङ आरोना बयबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायावहाय आं खोन्थानोसै माबोरै मा जादोंमोन जोङो 31 डिसेम्बर 2025 बेयावहाय आङो आंनि प्रग्राम दंमोन नालाय गसाइगाव बालिमारियावहाय बान्दो खर' जानाय गाथोन बे पिकनिक स्पटआवहाय प्रग्राम जादोंमोन प्रग्राम गाखांना फैनानै 2:30सोआवहाय जोङो रिटार्न जाबाय 2:30सोनिफ्राय रिटार्न जानानै फैनायाव रङियावहाय नै जोङो एक्सिडेन्ट जाबाय आरोना फगिथारमोन ना एक्सिडेन्ट जानानै बिराद गाज्रियैनो जाबाय खिन्थु इसोरखौ आं फोथायो फुजियो बेखायनो जोङो गासैबो मोजाङैनो मोजां बासिबाय आरोना रावबो जेबो बिदि इन्जुरि जायासै ओमफ्रायहाय सासेखौ फन खालामनानै लेंहरबाय जिहेतु फंबायजों सासेजों फैबाय जोंखौ लांफैबाय ओमफ्राय गुवाहाटि हस्पिटालावहाय जोंखौ गासिखौबो इनार इन्जुरिफोर जादों नामा होननानै हल बडि चेकआप खालामहोबाय आरो ओमफ्राय जेबो जायाखै दे इसोरनि अननायावहाय दा गोबाङानो कमेन्ट्स हरगोन लोंदोंमोन मादोंमोन नामा होननानै बिदि लोंनाय मानाय जेबो गैया जानांगौ दंखायोमोन खोमा बिदि होननांसिगोन आरो गिदिर जाहोआसै इसोरा बिदि फिसा फिलौ जाहोनायावनो जोंखौ थाहोबाय आरो फिसा फिलौबो बुंजाया बिराद गिदिर मेजर एक्सिडेन्टआनो जादोंमोन आरोना खिन्थु इसोरनि अननायाव जों बयबो मोसाखावरियानो जा ड्राइभारानो जा आंनो जा गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैसो हस्पिटाल नोंथांमोना नुखाबाय नैबे आबु गेम्सनि एक्सिडेन्ट जानाय भिडिअखौ बहा जायामोन बेखौ भिडिअनि गेजेरजों मिथिनो हाखाबाय ओमफ्राय लोगोफोर आङो दिनै मा होनो माइकखौ लानानै भिडिअ बानायनाय जायाखै दे ओंखायनो एसे बायह्रानिफ्राय दावराव दावसि एसे हाबदों जानो हागौ ओमफ्राय बेफोरखौ इगनर खालामबानो जाबाय जिखुनु भिडिअखौ नायनानै इन्जय लादोंबा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर ओमफ्राय आंबो भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअआ गुसुंसो जागोन ओमफ्राय दिनैनिफ्राय एबा 2026 आव आं नोंथांमोनजों साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ लाबोनो नाजागोन आरोना जेसेबां हायो इसेबां आं 2026 आव इउटुबावहाय फुल होगोन आरोना आंनि खामानि मावनायखौ एबार इउटुबावहाय 2026 आव इउटुबाव बांसिन आङो टाइम होनाय जागोन आरोना नोंथांमोनखौ साबसिननिफ्राय साबसिन नोंथांमोननो भिडिअ लाबोनानै देखायनो आं नाजागोन आरोना जितु होन जेनेबा आंनि चेनेलाथ' दा निउस टाइपसो नालाय सोरबा माबा जादोंबा मादोंबा बैखौ आङो कभार खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामहरोमोन नालाय ओमफ्राय एबारनिफ्राय बिनिफ्राय डाबलसिन आङो मा होनो गासिखौबो कभार खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन आरोना नैबे 2026 आव बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय